Gandu beltai beltai undu tua. Come, come, come. Come, come, come. Dagarsi बेयाव फैनो हानायनि थाखाय लाइक होदो दे फंबाय देगारसिं हेल' ओंखामफोर मोनजाबाय नामा देगारसिं ब्र ओंखाम मा ओंख्रि जाथ'वाखैनो दे लाइक होदो फंबाय दिनैसो फार्स्ट फैदों आरोना आङो दाखालि एसे होदोंमोन ओमफ्राय होनायानो जायाखै खबर सबर बोरै बुंहरदो दे मा जाखांबाय ओइ आदा मा बुंदो दे अन थेंक इउ अन होनायनि थाखाय थेंक इउ फंबाय थेंक इउ Thank you. You are on his channel. Waiting you are on this. On फंबाय. On. Thank you. ओइ आदा सना मा खबर मोजां फंबाय मोजां नोंनालाय माबोरै खिन्थाहरदो दे एसे दसे रायलायनोसै मोजां फंबाय मोजां खबरा मोजां नोंनालाय खिन्थाहरदो दे फंबायाबो होयो नामाथाय एलबिखौ ब्र खिन्थाहरलाय फंबायाबो होयो नामा एलबि होयो नामा आंना गाज्रिलै आदानो मानो गाज्रि जानांगौ सेंग्रा मानसिफोर नालाय दे मानो गाज्रि जानांगौ गाज्रि जाया दे मोजाङानो जागोन मानि थाखाय गाज्रि जेनेबा होमबा खिन्थाहरदो दे फंबाय मानसियानो फैथारालै दिनैसो होदों फंबाय आंना फंबाय बिदिनो जायो आंनाबा नै आब' रमासजों थाहैनानैसो आंनाबो बिदि होजानाय जादों आरोना फंबाय ओमफ्राय बिजों आं बिराद गोबाव थाहैबाय मैया दाखालिनिफ्रायनो बिराद बेस्थ' जाहैबाय आं बिनियाव ओमफ्राय बे आंखौ फोरोंहरबाय आरोना फंबाय ओमफ्रायसो आं नै दा दिनैसो फार्स्ट होजेनदों आरोना लोगोआनो ओमफ्राय नै फैयाखै माथो लोगोफोरानो बेस्थ' जाजोबो ना दाना मालाय गावबा गाव होजोबो नालाय दिन होना नायनि र' साबोसे फैनो नायनि ओंखाम जाथ'वाखै आरोना फंबाय होमबा भिडिअ हगारबाय थागोना थायाथाय फंबाया ना खोन्थालाय
आं बिराद इदिटखौनो बिराद खालामनो बायो ओमफ्राय हगारनो बिराद लुगैयो ओमफ्राय इदिट खालामनो बिराद बायो आरोना आङो। भिडिअ'आथ' बहुद जाना दं आंनाव ओमफ्राय आं इदिटखौनो खालामख'नो हायाखै। खामानिबो थायो नालाय सानफोराव ओंखायनो इदिटखौनो खालामनाय जाया मोनाबाथाय दसे खालामो आरो आं ओमफ्रायसो हगारो साननै सानथामनि उनाव हगारो आरो आं जायखिजाया मोनसेबाबो। दे कमेन्ट होदो फंबाय माथो नुवासैनो। थांबाय नामा फंबाया? ओइ आदा सना आं बिनुबो थायो आंलै। मायो फंबाय? बैनुबो थायो आंलै अ थेंकिउ फंबाय बयनावबो थायो होनदों नामा फंबाय? गासिनावबो थानांगौ फंबाय गासिनावबो थानांगौ। आजिखालि गावबागाव होजोबोलै फंबाय बेस्थ' थाजोबथारोना ओमफ्रायनो फैलायनो हाया आरोना। आंबो नै थांथ'नायानो जायाखै दा लासैनो थांसै आंबो। ओंखाम जाखांबाथाय बेस्थ' जानोसै आंबो बेलेगफोरनाव खारनोसै आरो। बिबुं अ दा फुफु आं गियोलै आं गियो। मामि लिंहरदो मामि थांलाय। मामि मादै थांलाय औ बुं ओं मा बाबाया अबाव थांदों बाबाया? कमेन्ट लोगोफोर गाइस कमेन्ट मा जाखो मा बाबायालाय मामाय मामि लिंहरदो सोरखौ नोंखौ आंखौलाय आंखौबो इस मानो माम जानोसै ए
Ini
Muli, hả? Mà, lagi nih, hả? Mà, có về. Mà thưa, hả? Pusannya tuh itu ngok. Itu yang nahi. Pusan nahi tuh.
जायाथ' आरो थांबाय